मानगोनां दिनैनि बे बादायलायनायाव मासि मोननो हानाय बुंथिगिरि आरो बिजिरगिरि सार नोंथांमोन, आंनि बादायारि लोगो नोंथांमोन आरो सायनासालियाव जिरायना नायगिरि आदा आब' नोंथांमोन, गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय, मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। दिनैनि बादायलायनायनि आयदायानो जादों राजखान्थियारि गोहोआ बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायाव गोबां बिहोमा होबोदों। औ, आं बुंगोन गोबां बिहोमा होबोदों। नाथाय बेखौ बुंग्रोनायनि आगोलनो राजखान्थियारि गोहोआलाय मा बेखौ जोङो मिथिग्रोनांगोन एबा बुंग्रोनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। राजखान्थियारि गोहोआ जादों सासे सुबुं एबा सुबुंनि हान्जा जायनोखि गंसे हादर एबा रायजोआव सरकार सालायनायनि गोहो दङ आरो बे गोहोजोंनो हादर, रायजो आरो हारि जौगानायनि गोबां मोजां मोजां खामानि मावनो हायो। थिग बेबादिनो बर' हारिनि गेजेरावबो राजखान्थियारि गोहो थानाया बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायाव गोबां बिहोमा होबोगासिनो दङ। मानगोनां बुंथिगिरि आरो बिजिरगिरि सारमोन, आं बुंनो सानो जे दिनैनि जुगाव राजखान्थियारि गोहो गैयाब्ला जेबो खामानियानो जाया। बेयो एडुकेसन सेक्टरावनो जा, हेल्थ सेक्टरावनो जा, बा गुबुन गुबुन सेक्टरावनो जा, बेनिखायनो जोंनो राजखान्थियारि गोहोखौ नांगोन। मानगोनां बुंथिगिरि आरो बिजिरगिरि सार नोंथांमोन, बावैसो बादायलांनाय बिथांमोना हसिग्राव माखासे बाथ्रा बुंलांबाय। नाथाय हसिग्राव बाथ्रा बुंब्लानो सैथोआ नंखाय जानानै फैया। आंनि आखायाव BSc, BTC आरो बिटिआर गोरोबथानि MOSफोर दङ। जाय गोरोबथाखौ जोङो मोनदों, नाथाय बिनि आन्दोआवनो दंमोन जोंहा राजखान्थियारि गोहो एबा जोङो बे गोरोबथाफोरखौ मानो जानानै फैगोन होनना बुङोब्ला जोङो राजखान्थियारि गोहोनि थाखायसो। दिनै बेहाय माखासे दफाफोर लिरनाय दङ। बे दफाफोरनि बायदिब्ला जोंहा बिटिआरनि सिमा बारायनांगौमोन। बे सिमा बारायनाया दिनै जानानै फैबाय। बर' रावा दिनै आसामनि मावख'आरि राव जानानै फैबाय। दिनै बिटिआर ओनसोलाव जोङो नायोब्ला नुनो मोनो गोबां दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटि, दिनै CIT, गोबां गोजौ फसंथानफोर गायसनजादों। बेफोर मानि थाखाय जादों होनना बुङोब्ला बेफोर खालि जादों राजखान्थियारि गोहोनि थाखाय। आङो बेखिनिखौनो बुंबाय। बेखिनिखौनो बुंनानै जोबथारनायाव फिन खनसेबाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय, मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। आरो नैबे